borok जों बाय सारा तंबाया अ जिनिस बर सिउ अबनि बागैनो जों नायो थांसा अ थांसा लामातैनो जों दिनै अ गरिया तेलनो 2021 जों যখন एडिसिও आसुगो अपन चुमिও आसुगो যত ছুটি বছর গরিয়ান দিনও খাইনাय এবং বৈশাখী দিনও খাইनाय जों दाबो सालताम जों जेखेबनो छुटी दिनानि बागै नायलायो बबगारानि वानसुं माबाय जों नायो बाहायखाय अ थांसा ब लामाते तुमनाय चिनि कानमुं समाजनि जों दाबो रांबोटां ति केररक आगे रांबोटां आसे कासकानिया तिप्रासारक ताव रांबोटां कानै जागाय जागाय मोसानानै आरम्भ खायका आबो शुधु आगे जों रियाक दंसे नुगु रियाक दंसे रांबोटां कानै बर मोसालायो ताबो सारा नर्थ इस्ट नायो फाइदि बर लामाते थांसा ओंमा अ लामानो जों नायथुबै ताबो टिक्लायना नांनाय दिनै मैया सानाय दं बरे बागै जों दिनै जामुं नोंमुं कानमुं अबनो जों सिगमायानि बागै जत बरनो बोखाव थांसा जे साबां दं बोखाव थांसा आंखु जों वासुङो पेङै वासुङो माइबो पेङो मुइबो पेङो ते रुबो ते जों मोनसे मोजाङो जों ते गोबां ताबो पदेर पर जों अ मारैनो जों सोरग्लाय थायो आगेनि जुगनि सोंनु अबनो जेहेतु अमलिया दै दिन मुया थानाय रंनि थानि आनि रिपेयार आं दा 72 बोसोरनि थाखा बयस 70 आं 49 आसायबानिखाय दा 72 बोसोरनि थाखा आनि काल किन्तु मोटामुटी 22 टाका जे सिग्रा तंनाय जे उद्योग तंनाय बर'नो जों फोरोंग्रोनो नांनाय बर'नो अबुखाव सिसावै चिनि अत्य जिनिस दं चिनि थांसा जिनिस दं जों अबो फोरोंग्रोनो नांनाय अबनि बागै जों आं नायो नरनि थानि এই এলাকাनि बर'क आं नोंथांनि रिक्वेस्ट जेहेतु वालाय सुलाय जों थांसा लामाव वालाय सुलाय अ दिनै 3 दिन मेला बा 2 दिन मेला अ मेलानि बिसिं दै कुनो दिनो नोंलाय चांलाय इनफानो अब थानाव जेहेतु केमनि मुं कलाया दै आं सिग्रा रंथानि अनुरोध बयबो अ एलाकानि सिग्रा रक फाटानि फायनाय सिग्रा रंथानि आनो अनुरोध अ फेगमानि मानिनो जोंनो कबरतारि तनु अ फेगमा मानिनो याकादि आसुसियानो अनुरोध नंथानि नंनि जुग फाय दङ नरकसि सबकिछु भबिष्यत जों मा थां दंगाताबो अ भबिष्यतनि बागैनो आं रिक्वेस्ट खायो जों 7 तारिख जरा जों ताबो प्रत्येकटा साबजुनानो जों अर्डार रिका जों गरियातेर खायनाय आनि बासायबारिव 19 तारिख खायनाय हनै अलरेडि कागज टिकलायजा बनि बागै आनि रिक्वेस्ट अरवा सालिबांको सालतामबांदन अ गरियातेर